गाइस दिनै नानिनि पिअ पास जानायनि सारप्राइज होनो नागिरदों दिनैसो माने गोबाव दिननिफ्राय माने जोङो माने टारगेट लाना दंमोन आरो ओमफ्राय बै समाव जेब्ला पिअ पास जादोंमोन होनब्ला गणितनि प्रब्लेम जादोंमोन बेनिखायनो जों होनो हायाखैमोन ओमफ्राय दिनैसो होसिगोन आरोना बेजों लोगोसे आदै ओमफ्राय आनैमोनखौबो आर'नाइ गांफाजों बरायनाय जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला नानिनिसो सारप्राइज नानिनिसो हानांगौ दिनै नानिनिसो खुसिनि थाखाय होदो नानिनि पिअ पास जानायनिनो नानियासो हानांगौ दिनै खारखोमादोसो नै नानियासो हानांगौ नानिनि खुसि दिननि थाखायहाय बानायनाय जादों रावनिबो थाखाय नङा नानिनि खुसि दिननि थाखायहाय नानिनिसो बानायदों गिबियाव आदैखौ बरायजेनबाय दानिया नेक्स्टआव आनैनि ओमफ्राय बे नानि पिअ पास जानायनि खुसिजों दिनै फिसा गिफ्ट होबाय लोगोफोर नोंथांमोना नायनानै नुखाबाय जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हो आरो लोगोसे बे आंनि गोदान चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ स' माच लोगोफोर एसेनोसै भिडिअआ